खुमुलं साबजुन TTAADC हापांनि बाखाक्तै खोथों बागमानि पान्डा संसाजाखा मिया 7 तारिख डिसेम्बर कमन्डो क्लाब ओ सालनि पान्डानि बिसिंतै जे बरक आधार कार्ड लाङि थाङो बर्ननो सेसा खोथों बागजाखा पान्डा नारवायङै मानजागै 11 मान्दायनि MLA सपना देबरमा सायखिनारका खोथों बाय तागमं लुबमं रकनि सिसिटिभि फेमिलि रायजारनो पगै थांगियातै तै आबनो मथाङै सिनि हुकुमनो तेब रसं रायनि बागैनो अ संबतां यागोना हारका बुबाग्रा प्रदत किसु देबरमानि तिफां बाय तिप्रा मथा तै ADC हापां आबनि बागैनो अ खोथों बागमं लुकरक अबनो जाय जायखे सामु थेपा नांनाय सिनि हुकुमनो मथां नांनाय हनै कगनारखा अ सालबनो कारिबो लगियो टंखा MDC गणेश देबरमा तै लेमन देबरमानो खबै साबजुननि चेयरमैन कृपेश देबरमा तै जुदा जुदा आदंग उपरोगो बिलाइ किसिनि वान छुकमानि तै वान अमानि वान अमा सिंसा जरा फाइ दङ अ वान अमा सिंसा जरानो काति देनानि बागिनो कक छाताइ गलायो तिनि अरगो नरकनो खोथों मानमानि परेगो केबो फानो फाइ छापाइनाय ताबुले तिप्रा मथा खोथों बाइसे बुरि रकनो पाइसिवो बुबाग्राबो साबलासा तिप्रा मथानि बुरि रकनो हामजा गुहिनिनाय बुको खोथों बाइसे बान्दिबला हिं छावानो दिनि सानानि बुजुं नरक अब बुजि थानाय जे बुबाग्रा तिनि खोथों बागमानि आगि खोथों बागमाबाय ताबु खोथों बागमानि बेलाय के फेरो आगि वो सिपेन्ने आमालो खोथों बागखा फानुको वो चुइतुलायखा बरक खरकसा खुरुकसु बासिनि बागलायखा बिया बताबु बुबाग्रा बागमानि हिंगांगाय गोजा गोख्रां हिनिया जब तो बुरि रंनो खोथों बागनाय हिनिनाय बागै दंगो तांनि बाग साइजामा बुबाग्रानि वान छुकमानि हिंगांगाय बेलाय खायनो कुथो बुबाग्रा खोथों बागमानि हिंगांगाय जिनि अ बुरि र बंनि तांमुं लुपमुं ट्रेडिशनल जे तांमुं बंनि अ तांमुं रक्ता कमरथन जिनि अ तांमुं लुपमुं न कमर ना किरिजा दिसे बुबाग्रा खोथों बागो तानि हिंगा कुबै न जों वान छुकैनाय थांगाय ता अ जारा आसु तनायो थांति तो दंबा बासा थांति सिक्रिका आगे हिंगा थांति न जों वासा बेस्करम न जों बाका वसे तिसाउ हकामवारि दरियो ताबु बाका दतंसिबा बाका सिक्रिका बले न बरन वासा रंग जों बाका व हकामवारि दरिमानायबा गुनजा बायखा गोमा बायखा आरो कंसा आरो कंनिं बायखा रिसानि गोमाखा अमा हाय खैनाय बुरि रकनि बिदिन फराय मुंखा अता मुंलुक मुंगो ता उनगाय जों रिसा पाइनानै थांगा हंगाय रिगनाय पाइनानै थांगा हंगाय ओ ताकनि मानसे पाइलायसियो ताकनि न पाइ रिसा बतुइलायखा ताकनि न पाइ रिगनाय बगानलायखा रेडिमेड केबो ताकना सिनायलायलिया जिने बुसा बुतुइ सुख थाइरक हंगांगा उल ताकना सिरिंलायगला न कमरै थानाय आ कमरना किरिजा बिनो तिनि बुबाग्रा अमहायके खोथों बागो ताबु तो वासा बेस्कमा नाय तुसिनाय हाय दिबा जिने बुरिरो बेलाय का ताकनानि करं बुथाय जे कय प्रकार बुथाय दं आर जिन मुगनि बुथाय ता कानमासे तामो आइतर मारो बिनिनाय ताम सिगामो यामो वाति पुरुनाय उंको माने चक्रेन तुइ नमाने अ चक्रेन तुइ नमाने से सातटा कालार दं आछे वानसा रंदा बारा आमगोन मिंताना आ चक्रेन ओ सातटा कालार दं आबनो ना सिनि पुरिरो चक्रेन लिगनाय हिनि तागिनाय जाब्रा सा फालायका कानलायका बुसुसि अमुसु करं बुथायनो बादेबो अ मुगिनि ताकमानि आबो बासकाने करं आर चिनि जामु थैबार तो दंगनो जामु थै सिग्रा चिनि जे ट्रेडिशनल चिनि जे कानुन आबो जो कमनि आखाय मा दंनाय आबो बुबाग्रा नायो जों आबो नायो ता कमरथन चिनि कानुन चिनि ताकमुं हियाबा ताबो जे ताक बैताकमानि अ ताक बैताकमानि आसे दाममानिया अ ताक बैताकगिनाय बरक सेगिनाय बिजनेस खायमानि किन्तु चिनो अ ताक बरक बै ताक फारमानि अ बिजनेस न कुनो दिनो
माइया बरक जे सिपानो अपना नकर खाइनानि नायदों खाइ मांगला आर जिनि पुलि रबो अम हाइ खाइनो जे बाबे पागिनाय ताबु फाले तमायो आर जारा गिरजा रगो फाले काम केबा आबु नीलामो कामा हाइ 15,000 16,000 18,000 30,000 नि फालायनो 30,000 कारि दिले जिनि जे लिरनाय रगमान हाइ देबाना अम हाइ